गिबि मन्थ्रि बिथाङा क'क्राझाराव फैगोन आरो जोंनि EMCLA क्वार्टारखौ लुखांनाय जाबाय बेखौ बिथाङा ओपनिं खालामगोन बेखेवगोन बेजों लोगोसे क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजा इउनिभार्सिटि फोसावजादोंमोन दा बिथाङा गाबोनो बे क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजा जि इउनिभार्सिटि जाबाय बिनि अन्थाइ खाम्फाखौबो गायसनगोन बिनि उनाव बिथाङा फैनानै जोंनि गिदिरथार सुबुं गौमा सान्थिखौ लानानै जि एरेन्ज खालामनाय बेवहाय बिथाङा बाहागो लागोन जोबथायाव सार जिहेतु लिरनाय दंमोन जे बिटिआरनि लाइमोनफोरनि थाखाय आर्मि पुलिस पेरामिलिटारियाव बेयाव माने रिक्रुइट जानायनि बाथ्रा माखासे रिक्रुइटमेन्ट रेलिफ्रा जालांबाय बेवहाय गोबाङानो बाहागो लायाखै गोबाङानो बाहागो लादों पुलिसाव दासिम गोबाङानो रिक्रुइटमेन्ट जालांबाय नाथाय आगोलफ्राव NDB फोरनिफ्राय बाहागो लायाखैमोन दा नंखायनो पुलिसनि जिखिनि रिक्रुइटमेन्ट जागोन बेवहाय 2% XND बिनि थाखाय होनायनि थाखाय थिग खालामदों दा बे हिसाबै जायफोरा बैसो दङ जायफोरा क्वालिफिकेसन दङ बिथांमोना मोनगोन दा बेवहाय बेसेबां रिलेक्सेसन खालामनो हायो बेखौ नाजानाय जागोन गुबुन फारसेथिं बावैसो टेरिटरियेल आर्मिनि बेवहाय रिक्रुइटमेन्ट जालांदों बेवहायबो जोङो गोबां नाजादों दा बियो प्रसेसआव दङ दा बेबायदिनो पेरामिलिटारि फर्सेसआबो सम सम रिक्रुइटमेन्ट खालामो नाथाय दा बियो गोबां समाव रिक्रुइटमेन्टआ एसे स्टप जानानै दङ दा जेब्ला जायो अब्लानो जोंनि ओनसोलावबो मोननांगौनि थाखाय जोङो भारत सरकारजों जोबोद फ्रिकुवेन्टलि डिसकास खालामगासिनो दङ।